बाबा मासि डेन्जारा आंखौ होसोबोखोब्रा साला बे भुमिकानि हासुनायखौ मा घन्टानि आङो लोंफ्लांनानै नायफ्लांनांगौ जाखो आंखौ दायो गखालालै बिसोरजों एसे डेन्जारासो होसोबोबावदों आयौ आंखौ मोनथारसिगोन माथो बिसोरलाय आयौ मा जाबावनांगौ जाखो बिसोरजोंलाय आं बेबायदि भुमिकानि हासुनायखौ नायामोनबा आं बेबायदि होसोजानो गगौमोनलै आं मा दाय मावफ्लांखोलै बेनो साला सुवाद माथो बेंज्लायसो साला भुमिकानि हासुनाय नायग्राया साला बेसो साला सुवादखौ दिनै होनांगौ साला गबावगौनो बे साला सुवाद साला जोंहा साला बावखुंग्रि हाजोआव इसे आराम ज'यै गाखोदों बेहा साला गलमल खालामना हैदों साला सुवाद बे बेंज्लायखौ दिनै होखावनांगौ साला बे भुमिकानि हासुनायखौ मानो नायखोमा हैनांगौ बे साला सुवादा बे साला सुवाद बेंज्लायखौ दिनै जिफ्ले होजोबखानांगौलै गारखानाङा थाग्लाय मोजां हमखा साला खारग'यै बायदि साला सुवाद भुमिकानि हासुनाय नायग्रा साला सुवाद जोंखौ साला नागिरहोबाय थादों साला सुवाद नोङो साला बे बावखुंग्रि हाजोआव थांनानै साला गन्डगल खालामहैग्राया नोंनो साला जोंहा गाजा गोमजायै बेरायदों मादों साला नोंलाय मानो भुमिकानि हासुनायखौ नायखोमानांगौ साला नोंखौ दिनै हगारखायाब्रा जोङो नोंखौ दिनै जिफ्ले होजोबनासो गारगोन जोङो साला सुवाद बेंज्लाय सल्था गरम मा घन्टानि नोंलाय बे भुमिकानि हासुनायखौ नायखोमाहैनांगौ साला नोंखौथ' जों दिनै हगारखाया नोंखौथ' दिनै जों लागावहैखागोन आच्छा थाख्लायमोन बे खनसेखौ निमाहा होदोब्रा आंखौ बोरैबि जौ लोंखांनानै बोरैबा नायफ्लांहैदोंलै बेखौनो बुजियासैलै निमाहासो होनदों नोङो निमाहानि सोदोबानो गैया साला बेंज्लाय मा नोम्फानि बे भुमिका हासुनायखौ नायखोमाहैनांगौ नोंलाय जोंथ' नोंखौ दिनै गाफ्ले बुनो मोनाबा नोंखौ हगारखायाब्रा जोङो माथो मोखां नायबाय थाखोब्रा होदोलै बेखौ बुनाया होदो आंथ' आखायासो मानथारबाय साला माला बुनो मोनगोन बे साला हासुनाय नायग्राखौ साला दिनै होखागोनलां बेखौ